औ सफैबाय। औ बाबा फै जिरायफै। फै। क्लासफोरा मोजां जाबाय नङा होमबा बाबा? औ जादोंथ'। ओइ बेफोर मा? बेफोर मा हो? नों आंखौ थगायनो सानदों? ओइ बेफोर मा? ओइ बाबा नों आंखौ थगायमारदों? औ आं नोंखौ थगायदों। औ आं नोंखौ थगायदों। मानोना आं नोंखौ हाजिरा खामानि मावनो बाजै। आं हाजासे रां खामायगोन आरो जों सानसेबाबो माहाजोन जागोन। ओइ बाबा नोंखौ सोर मा बुंनाय? सोर मा बुंनाय हो बाबा? आंनि मोजां मोननाया लांखानांगौनो बेनो 22,000नि दुर्गा फुजायाव गाननो होनो हायाब्ला बियो आंखौ गारसिगोननो। मा? 22,000नि लांगा? माबायदि सिख्ला बियो आरो गैजारोङिनि फिसाजो होनदों इयो। आरो केटिएम बाय गैजारोङि दुखियासो होनबावदों।